भारत हा आरि मोरग थानि लांमा आरिनाय इंडिया आर्मीनि सेंग्रा विजय देबबर्मानि नुखुंनि बरक बै मालाय कक्लाम सालान्यानि थांगा रेभिनिउ तै फिसारि मन्त्री एनसि देबबर्मा केन्द्र हापां हास्ते हापां लांमा आरिनाय सेंग्रा विजय देबबर्मानि नुखुंनि बरकनि सामा बासाय हापांनि फासिंति जे सुबाय मानसाक सुबानाय ते बिनि नुखुंनि बरकनो सेबक रनाय हिनि साका ते लांमा आरिनाय सेंग्रा नुखुंनि बरकनो बिनि साक बाथांनि फासिंति रां याफारि रोखा मन्त्री एनसि देबबर्मा बेबाक फासिंतिनो सुबाथानि तियार तंनाय हिनै खाकसांमा रोखा मन्त्री एनसि देबबर्मा लांमा आरिनाय सेंग्रानि नुखुंनि बरकनो जों तिनियावबो थैजानाय शहीद विजयनि नगो फायलायमानि एकमात्र मनो कारण विजय देशनि सुरक्षानि बागै भारत चीन सीमान्तबो डिउटि खायदोंमोन आ जायगायाव बो देशनि बागै बेनि आत्मबलिदान खायसा बेनाबो एकदिगिया विजयनि बिहिगुसा मुवाबो फाथाखौ होनो लगे लगे जों त्रिपुरानि बर' रक सारा देशनि बर' रक बेनि बागै जतन खामो याबा একই ভাবে বো একজন বীর শহীদ জওয়ান দেশनि बागै बो दिनै जीवन लांखा आवन बागै जों गर्व अनुभव खायो दिनै जों अरबो फायै बुमा बुफा बिहिरो तै बुसाची गंसा मालायै जों बावनो एकमात्र सान्त्वनारिबो गे मनसावो केन्द्र सरकार এবং ত্রিপুরা সরকার শহীদ বিজয়িনী যে আত্মবলিদান আবশ্যক পগুলাক এবং কেন্দ্র সরকার হইতে রাজ্য সরকার হইতে বিনি আত্মবলিদাননি বাগै सरकारनि जे रायजो दंमोन केन्द्रनि रायजो सरकारनि रायजोथि जों जत रकम भावे सर्वोच्च भावे जों आबो सहायता खायनाय बाय दिस टाइम दिनै रायजो सरकारनि पक्ष থেকে स्वयं मुख्यमंत्री फायै सान्त्वना खायलांखा ओमफ्राय बेनि मुख्यमंत्रिनि तान्त हबिनिबो रांखिचा मिचा आबाद याफार खालांखा तो आबो किसुयाको केन्द्र सरकारनि हयते मिनिस्ट्री अफ डिफेन्स हयते बिनि जा किसु मानथाय दंमोन पाइ पैसा आबो दाबे दाबे आबो रिजार्भनाय आबो बाय कुनो सरकार बनंगला हेंगा जों त्रिपुरा सरकारबो जों जा खायनान दंमोन आबो जों खायनाय एवं बिसेसयै विजयनि बिहिरगनो काछा चाकरी इनान बागै जों जत दिग चेष्टा खायनाय ओ चाकरी हय केन्द्र सरकार दिनाय आयेगाबा जों केन्द्र सरकार तमुनो इनानि सुविधा त्रिपुरा करि हायाखै त्रिपुरायावनो जाते बिहिरगनो काछा चाकरी बायगे दिनाय आबो जों ठीक खायै आबो इनानि चेष्टा खायनाय ओमफ्राय बेनो साधु शान्ति फाइनाल 17 तारिख ना 16 तारिख अंनाय गाहाम खुंखाय अंथों जों जत अरण्य पारा प्रतिबेशी दिनै जत साजा बाबायनि जों जत सुभाज खायलाय दंलायो ओमफ्राय जाते खाय बेनि आत्मा शान्ति अंथों बिजयनि आबोनो थाबो नायमो बेनि बिहि गुसा दिनै नखंनि बरकनो त्रिपुरा सरकारनि नखंनि बरकखाय जे नायलायमानिहाय आपति नायलायबो जों नायनाय जत रकम सुजुग सुबिदा जारिथाय जामानथाय आवरि जानाय पढ़ाशोना जाते बिनि काम खालामनानै बर'गुनानि आबोनो सबसे बड़ी दायित्व